Emotional perang ni moncik kedan blog song tham ko fin ke so boro bo shoy ma ju forward nai mohar lan sina ber damugai in pai blogs ko phrase be sina manja bai hana mani interesting kamne chesta khalamon anga ampai request khalamon seba per kedan ba please onnan channel ko subscribe khamna halang like comment share khamna manja bai arna आरो माथो दंबावो बिमा बुरिया गोदान स्टेप खामानि ओंखाराखै होनबा दालाय उन्दै जात जोलैखौ माने स्कुलाव लांनाय सनाफोर बे खालिबाबो ओंखारजाया आरोना ओरैबायदि नों फैलाय मारै फैलाय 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 गावहा आयै इसोर फरायगोन बा मायै इखौबो गानगोन इखौबो गानगोन आं ओंखारबाय ना आं रेडि जाबाय आं स्कुलाव थांसै होनदो ओमफ्राय मोजां फरायगोन ना फराया खिथाखा फरायो मोजां फरायगोन ना मोजां लिरगोन लिरा खिथाखा उनै उनै गोलैसै गोलैयाखै दे मा गोलैयाखै बायद'जों मोजां फरायगोन ना फराया खिथालाय फरायो फरायगोन दे मा होनदों फरायगोन दे मोजां गसं मा गानदो टाइयाबो गानबाय टाइ गानबाय ओमफ्राय नों सोरखौ लिंहरदोंमोन बाजैखौबो लिंहरदों ना बाजैखौ लिंहरदों लिंहराखै बाजैखौ लिंहरदों गियानखौबो लाबो होननानै ना मा बाजैखौबो लिंहरलायथारबाय फैदो स्कुल थांसै होननानै आरोना फैदो फै थ' ओंखारलांनोसै सनाफोर जोङो लोंहे लोंहाय एबाबो स्कुलाव लोगोफोरजों लिरनानै एसे गोसोफ्रा माने बांसिन जायो खोमा लांनोसै लेट्स गो ना माने बेगाव सोखाबाय नै दै अर ओमफ्राय दिनै जोङो नै बिमानि हिर' हन्डाजोंसो थांगोन आरोना आसलिजोंसो आरो आं साइकेल बहनसै दे हरे कृष्ण फिसा खांनायानो लेट जाबायबा आंना नैबेखौ एसे थाब लाबावनांगौमोन बुरि हदं दं दा एबिसिडि फोरोंफिननांसिगोन आरोना एसे थाब लायोमोनबा दाहालागै 1 2 3 मोनलायसिगौमोन माथो खालामनो इसोरनि देननायसो जानोसै बे केन्डेलसो केन्डेल एसे ओइ हेपि दिवालीयाव लागायग्रा एसे बुरि हदं दं मोनो आरोना दासो एबिसिडि फोरोंनो समायला बिदि मोनो आरोना आंखौनो आं माने एसे फिसाया देरबावनांसिगौमोन बिदि मोनो ओइ थालायाबो जालायलांब्लासो बेफोरखौ दासो साननानै मा जाबावनो नङाबा सिनाफोर आगोलावनो साननो रोङासै रावबो एडभाइस होग्राबो गैयामोन जाहैबाय थायै थानानै हारसिंबो जाहैबायमोन नालाय आवगाया मुङाव थायै थानानै ग्रोब जाबाय आरो जेबो नंलाहाय मा दाबो मेरला आब'मोन दङ मा दाबो नार्सारियाव फोरोंनाय मेरला आब'मोन आरिमोन दङ नङा होमबा सिनाफोर आं एसे मोनो आरोना आलदाखौ मा बुंनो र' आं सेन्देल गानो र' सना र' सेन्देल गानो साबाय बिमा फिसा समायोहाय मा बांद्राय बुरियाखै समायो बोरो नानिया नानि थाखोमाबाय ओइ दै थांगोनसै सनाफोर बिबाजैमोनखौबो लिंहरबाय आङो बिसोर स्कुटि खासिनानै दानो सफैखागोन बिसोरो नै सहैनोसैयानो बिमा फिसा स्रां स्रांनो मेंगुलायबाय आं ओमफ्राय जा स्पिडआव सालायनानै थुदो थ' ओइ नानि बिदि जायो लेखा फरायनाया दे मा दे जाबाय बिराद बुरजा फरायबाय आरो माथोबाव सुथि जाबाय फैदो आरो मालाय गियानासो बुरजा फरायथारबाय ना मोनबाय टिफिन आरिया मोनबाय मोनजोब्बाय नैबेनियाव ब्लगाव नुदों होनदों नामा भिडिअखौ नुदों माने आङो मा होनो माबायदि प्रसेस मा टाइमिं फैग्रोदों नालाय सानसे सिगां ओमफ्राय बेहा मोनलांग्रोदों नालाय ब्लगाव नुनानै एबारना गरम मोनबायना सोरा मोनबायना मा मोनखो खिथाखानायसोलै 6 मोनबावबाय 6सो मोनबावबायनो हनै सेस दानाबा थांसै जोंहा साइकेल फैदो होमबा दे गाबोन बिदि खालामबावगोन नों गाबोन फरायगोन बायद'जों मोजाङै फोरोंगोन ना फराया बायद'जों ओमफ्राय मोजाङै गसंगोन लाइनाव हो रागा जोंगोन नों स्कुलाव रागा जोंगोन मोजां फरायगोन ना बायद'जों बायद'आ लेंहरबा गसंनो होबा गसंगोन फारि गसंगोन ना गसङा नों लेखा फरायाबाथाय मायाबो अननाय नङा बाबायाबो नोंखौ अननाय नङा मिथिबाय मोजां गसंगोन ना मा थांनानै लाइनाव ना मोजां रायलायगोन ना बयजोंबो
ओंखायनो नों दिनै बायद'आ फै बेयाव गसंफै होननानै होननायाव नों मोजां गसङाखैना ओंखायनो नोंखौ मामिया नोंनो मेथाइ बायनानै होआखै दखानाव रागा जोंदोंना नों खोथा मानियाखै नालाय आरो नों मानिसिगोन ना मानिया आरो बायद'आ बेयाव गसंफै होननानै जन' गन' खनसै होनबाथाय मोजां गसंहैनांगौ ना मिथिबाय खोथा मानिसिगोन एबारना ना मानिनाय नङा गाबोनबो होमबाथाय आं नोंखौ स्कुलाव लांनाय नङा नों जुदि मोजां मानियो बेखौ लादोनो लाबोखानाय दङ बेखौ जादो गाइखेर होनोसै आं गाइखेर लोंसै दखानाव जेबो होबोजायाखै आंजों एसे सिक्का मोनथों र' नोंनि ओंखारबानो आदारनि लब बियो प्लास्टिकखौ जानाङा आं नङाबा बिस्कुटखौ दोनफिनगोन आं प्लास्टिकखौ जानाङा बख'दो थाब थाब खोथा मानि नङाबाथाय बिमाया नै दा रागा जोंबाथाय नों खोथा मानिसिगोन होनबाय नालाय ओंखायनो मामिया होबाय दे मिथिबाय खोथा आया मानो खोलैजोबखो नै ओरै दोन खालि आदार नांगौ बेनो लामा लामा जाखावबोदों आदारनि थाखाय रं प्लेटाव हरनो प्लेटाव ओमफ्राय दिनै बिमाया जेबो आदार बानायस्लाबलांनो हायाखै ओमफ्राय नै आंनि कुकारफ्रा दै गुदुं फुदुङैनो कालारिं जाजोब्बाय आरोना नैबेबो नै कुकारावसो फुदुङो नालाय इलेक्ट्रिकनिया एसे जाया जादों फुदुंनानै गोसोम गोला जाजोब्बाय नै कालारा मा दै फुदुंबा बिदि जायो आरो जाथहाय आरो नैबेहाबो खम जारला जोंनाफोर ओंख्रियाबो जेबो गैया बाजाराव थाङासै नालाय आरो जेबो बेदर फिसाबो लायाखिसै नालाय दालिखौनो संनोसै दावदै दं बेखौनो रुनोसै नङाबा एवनोसै आलु फाजाफोर बानायलाबायनोसै बा सिम्पोल सा बेखौनो फटाफट खालामसै ओमफ्राय आरो मा बुंनो आरोना लामाजों बेजोंनो माने दाउ बेदरनि दखानजोंनो फैनांगौ जायो एकदम बिथिं होना हरफ्लाङो आरोना ओमफ्राय सबजि थबजि लायनांगौबाबो नों बेयाव थांखानांखागोन उफाय गैला नै बिफा बिदि लाबोनानै दोनफैथ'दो आं दा थांनानै संहैनोसै बिदि लाबोदो होननोबो रावबो गैया नालाय सुनाफोर मैया बेलासियाव थांबाय आरो बेसे थांबावनो आरो दायोबा मा ओंखारबावगोन अब्लाबो थांबावदो नोङो ओमफ्राय आरो नै दानि फिसाजोखौ दोननानै फैबाय आरो हाबहैब्रेबा आरो नोङो एकथा जाखुलायगोन बिदिनो थांला आरोना बेस्रा नयलारि बिनानावा जोंहा थिगखौनो बुंमारदों आरोना मा होनो साख्रिआवलानि हिनजावफोर नालाय ओंखायनो गावनो खालामजोबनांगौ होननानै नंमारगौहाय सिबाय बिनानावा जि मोजांखौनो बुजिदों आरोना माने बिबाजैखौ फन रायलायनाय समाव बुंदों आरोना आं भिडिअखौ नायदोंमोन बिथांमोननि भिडिअखौथ' नायखायो नङा होमबा बुजिमारदों जोंहा बिनानावा बिदिनो बुजिनांगौ आरोना आरो थिग बिनि बिबाजैया जोंहा आब'आ बेबो थिगखौनो बुंदों माने बेखौनो खायफा गाज्रि नोजोर होयो बुजिया मिन्थिया जों दै फिसा बुस्थु नांगौबाबो लायनांगौ ओंखारनांगौ होनना बुंदों आरोना सयथ' खोथा जायनि बोराया बाहेरायाव थायो साख्रि मावनायानो जा कम्पानि मावनायानो जा जिखिया मावनायानो जा माबा फेक्टरि सलाय फेक्टरि माबा फेक्टरि अबेबा पाउरुटि बानायग्रा अबेबा लहा बानायग्रा माबा बानायग्रा बथल बानायग्रा जेराव खिथाहैया अबेबा हटेलाव मावनाय मा मावनाय न'आव गैयाबानोथ' नोंनि खामानि जाजोब्बाय ना नों ओंखाराबा बहा मोननो एक्सुवेलि न'नि मानसिफोर थायोबा बिसोर माबा जेनेबा बिसोरनाव बिहरना मोनजाबाय खिन्थु हारसिं थानाया सोरनाव बिहरनानै मोननो ओंखायनो ओंखारनांगौ जायो आरोना गाज्रि मोननाङा दे खावला सिबला नुलाबाय थाबा आरोना नुनायाथ' नुखायोआनो ओमफ्राय ओंखायनो मालाय जाहाय महिलारि बिनानावा साख्रियाव मावनाय हौवा लाखायाखैनो आरोना साख्रियाव लाखायाखै आं ओंखायनो होनना बुंदों आरोना नोंगौबो खोमाना सुनाफोर खायफा बेफोरखौ सानहरखानानैबो न'आव थाग्राखौ लायो खोमाना दा मा होननानै मा बुंबावनो आरोना बिनानावा बिदि बुंदों नालाय आं माने बे ससेखौ मिनिफ्लांदों आरोना ओमफ्राय एसे मिलायनाय मोनदों आरोना आङो बिनि बाजै आब'नि बुंनायजों आरो जाहा बे बिनानाव बुंनायजों एकदम मिलायफ्लेथारनाय मोननानै माने नोंथांमोननि सेयार खालामबाय आङो सयथ' खोथा आरोना आयै फिसा मा देखो मा मेजेंग्रा बिफा बाथोन देग्रानि फिसा मेजेंग्रा बाथोन एनिमेसनाफोर बयनाबो मावनांगौ हाबाफारि थाखायो नङा होमबा रावबो जिरायनानै मोनजाखाया सोरथो आथिं समाव ओरैनो जिरायनानै मोनजानाय नङा होमबा गावबा गाव खामानिखौ मावनानै जायाबालाय ओइ गेब्लेबाय मा दासो एसे बेंदों माइसा ओमफ्राय बिदिनो मोनजादों रंजाबावसो नङा होमबा सुनाफोर जोंनिफ्राय बेसे 10 गुना 20 गुना खस्थ' मावनानै जानांनाय मानसिफोर दङ जोंलाय आरो मा रोगानानै जानांगौल'सो नङा होमबा ओरैथ' खामायनाङाना बेनो मोनसे आरोना माथो होनबावनो फारसेथिं मोजांबा फारसेथिं एसे खस्थ' खालामाबा बहाथो जानो ओमफ्राय सुनाफ्रा आं नैबे प्लास्टिकखौ दोननो होनानै नैबे बिसिनाखौ फैलादोंमोन आरोना ओमफ्राय मा नुखो आङो नायदो नायसाय सोरबा नुबा आंखौसो सानलाय लांसिगोन आयौ बावलांदोंदां आसोला नै
फिसालाया नुसननांगौबा आंखौसो सानगोन आरोना ओरैबादि हा एलाय माथो नै फिसाजोआ मिन्थियो ए नुनाय लोगो लोगो मालाय बिफानिसोनो बियो बे बिफानिसो नोंनि बिफानि मेजेंग्रा बाथोना मोदोमफ्रुजोब्बाय आइ सिबाय बावलांदों नै आङो दिनैसो नुदों आरोना आंबो एथ' बिसिना बुस्रिबाबो थस'खौ लामनाय जायाखैना ओंखायनो आरोना मिनिनानै थैगोन दासो नुबाय आं नै मास मोननै उनावसो आरोना बावनाया मानो ओरैबायदिया बावनाय जायो फिसालानि थाखायनो इयाव दोनहां बैयाव दोनहां अबेबा दा बुंसै आरोना बबे जायगायाव दोनगोन ओमफ्राय बावलायलांगोन ना नोङो गोदान जायगायाव दोनखोमाबाथाय बावलायलांगोन ओमफ्राय दा एसे मिन्थिबाय मानसिया बिफाखौ सिगनेसार जायो होननानै आरोना ओमफ्राय आगोलावबो जाहोथारामोन नालाय बेयावनो एसे बोरैबा जादों खोमा दा ओमफ्राय नुसनबा आंखौनो सानथारगोन आरोना आंबो जाग्राबा जानो हासिगौमोन खिन्थु आं जाफेराखै आरोना गावजों मालाबा गरफा जानाय नायनायाव आं मोजां मोना आरोना गारनाय जायो नैबेखौ जाया बियो बेखौ सादाखौ जाया गारो ओमफ्राय नैबेखौल' जायो आरोना जाला आंबो गारनोसै थिगैनो दङ नै मोदोमनायालाय एसे मोदोमो आरोना बाब फिसालाया नुबा सेस जाथारगौमोन आरोना थ' सोनाफोर ओमफ्राय दा आङो ब्लगखौबो दोनथ'नोसै बेखिनिखौनो एसे शेयार खालामबाय आङो हाबाफारिफ्रा मा जालांखो आंना आरोना थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौनो फराय जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच हाउस ड्रेसजोंनो बिदाय होलायबाय दे स्टिफेन थुबथालायनाय आरोना खुगा गबाय माने